मा होनो 5 मिनिटनि लुगैनायनि थाखायनो बे सासे हिनजावनो 10,000 20,000 होस्लायस्लाय जोंनि बर' गामियाव थांनानै बे फैसाखौ दानहै नोंबो फोनो मोन। हेलो गाइस, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांनि यूट्यूब चैनलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सायाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै। बिदिब्ला नोंथांना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअ जाय लोगोफोर आं मोनसे भिडिअ मोनदों, बे भिडिअखौबो नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। ओमफ्राय बे भिडिअखौ सोरबा नुखाबायबो जानो हागौ, ओमफ्राय सोरबा नुवाखैबो जानो हागौ। ओमफ्राय बे भिडिअखौ आं दा दसे उनाव स्क्रिनाव होनो हागोन। ओमफ्राय बे भिडिअखौ होयैनि सिगां आं फंनैसो बुंग्रोनो सानदों। बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर, दाथ' जोंनियाव हिनजाव माहारिफोरनियाव दा मोनसे ओरैबायदि सोलिगासिनो, गावनि देहाखौनो फाननानै रां आरजिनाय नैबे माबाया दा जोंनि हिनजाव माहारिफोरनि गेजेराव बे खामानिया सोलिगासिनो। आरोबाव बेबादिनो जे गावनि देहाखौ फाननानै रां आरजिनायनि मोनसे कल रेकर्ड एबा भिडिअ भाइरेल जादों। बे भिडिअखौ नोंथांमोना सोरबा खोनाखाबाय जानो हागौ, ओमफ्राय सोरबा खोनायाखैबो जानो हागौ। ओंखायनो नैबे नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों ससे खोनासंना लागोदो, बेनि उनाव नोंथांजों सावरायफिनगोन लोगोफोर। नायना लागोदो। बेसेबां ओमफ्राय? 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000-आ। मा खमद्रायनांगौ जाखो? बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुलाय जाम्बि। नों मोनबानो जाबाय दा। बेलाय आरो मा जामा जिया बुस्थुलाय जाम्बि। बेसेबां ओमफ्राय? 5,000 हरगोन। खमद्रायो 5,000-आ। मा खमद्रायनांगौ जाखो? बेलाय दसेनो थांगारनायालाय बेलाय जामा जिया बुस्थुलाय जाम्बि। दसेल' इन्टारेस्ट बानायनायालाय। ओमफ्राय हमजाबायबा मा खालामनांगौ? मा हमजानांगौ जाखो? दसेल'सो थांगोन दा। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअ एबा कल रेकर्डखौ खोनासंखाबाय जानांगौ। ओमफ्राय नोंथांमोना खोनानो मोनखाबाय जे दानि जोंनि माखासे हिनजाव माहारिफोरनि गेजेराव बेबादि खामानिया सोलिगासिनो। मानो होनना बुङोब्ला गाज्रि खामानियाव जेब्लायबो रां आरजिनाया गोरलै होननाय बाथ्राया सैथो। मानो होनना बुङोब्ला बिसोरो रांखौहाय गाज्रि खामानियानो जाथों, थेवबो बिसोरो राङा बुरजा मोनोना। बिनि थाखायनो बिसोरो नैबे खामानिखौ मावनायाव गावनि मोनसे मोजां खामानि बायदि सायख'ना लानाय बायदि जाबाय आरो माखासे हिनजावफ्रा। ओमफ्राय माखासे हिनजावफोरनि थाखायनो गासिबो हिनजावफोराबो बरना मोनो। सासे हिनजावानो बेबायदि खामानि मावोब्ला गासिबो हिनजावफोरखौ बयबो बुंनो बोलो मोनो। बेनि थाखायनो बेफोरबायदि खामानिखौ मावालासे मोजां खामानिखौ मावोब्ला साबसिन आरोना। नोङो गावखौ मा होनो गोरलैयै रां खामायनायखौ मानो नागिरो? गोरलैयै रां खामायनायखौ नागिरनानै बे रां खामायनाया नों गोरलैयै रां खामायदों हय, नों बे रांजों थैजासिबो जानो हाया। बेनिखायनो नोङो सोलोंनांगोन जे जोङो खस्थ' खालामनानै मोननाय रांखौसो जोङो थैजासे जानो हायो आरोना। ओमफ्राय थैजासे जानो हानाय केपासिटिखौ जों लाबोनानै लानो रोंनांगोन। खिन्थु नों गोरलै खामायनाय राङा बहा थांगोन गाव नोंनो पात्ता मोननाय नङा। नों देलायनाय गाननाय जोमनाय जानायावनो थांजोबगोन बे खिन्थु नोंनो बे खामानि होनाय नङा आरोना। बियो न'खराव खामानि होनाय नङा। ओमफ्राय होगोन, थाइसे थाइनै होगोन, खिन्थु बे गाज्रि खामानि मावनानै मोननाय राङा मालाबाबो मा होनो थैजासे जानो हानाय जाया। नों खस्थ' खालामनानै मावनानै मोननाय राङा नोङो मा जायो? आं खस्थ'सो खालामनानै मोनदों, बे रांखौ आं मानो जानला मोनलायाव बाहायनो, बेफोरबायदि साननानै दोनो आरो गावनि फैसाखौ बासायना लाखियो। खिन्थु नैबे जेनाखि गाज्रि खामानि मावनानै मोननाय रांखौ बियो गाबोननो अखानायबानो मोनलायगोन। सोरबा सासे फैबानो, बिदि कास्ट'मार फैबानो बे थाखाया फैलायगोन 15,000 थाखाया। बेखौ दिनैनो गारजोबसै, जाजोबसै, लोंजोबसै, बेफोरबायदि जायो आरोना। ओंखायनो जेब्लायबो मानसियाहाय सर्ट काट एबा गाज्रि हाबा मावनायखौ इसिबां थाब लाबोनो नाङा आरोना, लानो नाङा आरो बे आखुखौ लानो नाङा। ओमफ्राय नैबेथ' गाज्रिना गाज्रि, दुनियानि गाज्रि। ओमफ्राय दा जोंनि इयुन जोलैनि गथ'फोरखौ मा बुजायबावगोन आरोना। जोंनियाव माखासे हौवाफोरबो दं, माहाजोन थाखा फैसा मोनबाय, बेफोरबायदियाव गारनो होननायनिसो। बेफोरबायदि नोंसोर बे गावनि मा होनो 5 मिनिटनि लुगैनायनि थाखायनो बे सासे हिनजावनो 10,000 20,000 होस्लायस्लाय जोंनि बर' गामियाव थांनानै बे फैसाखौ दानहै नोंबो फोनो मोनगोन, नोंबो बाख्नायजागोन बयजोंबो। बे फैसाखौ नोङो सोरबा गरिब मानसिनो माइरं बायना जाथों, न' गंसे लुना लाथों होननानै हैनाय, बे राङा बेसेबां खामानि होगोन? नोंखौ पाब्लिकफ्रा बेसेबां अनसायगोन? नोंथ' दा नैबे गाज्रि खामानियावसो ओरैनो बाहायगारबाय नोङो। बे 5 मिनिटनि लुगैनायनि थाखायनो, 5 मिनिटनि लुगैनायखौ सुफुंनो थाखायनो बे मानसिनो 10,000 होदोंब्ला
बै गरिब मानसि गरिब गैजायै न'खरनो बे फैसा 10,000 हैनायमोनब्ला बे 10,000 फैसाजोंनो बे गरिब सुबुङा मास मोननै मोनथाम जागौमोन। बेनि थाखायनो आं गुरै खावलायो जे बेबादियाव गारस्लायस्लाय जोंनि बर' न'खरखौ नायनानै गलाम मानसिनो है नोङो जानो है सोरबा ओंखाम बोथिसेनि थाखायनो सानसे मालायनाव खामला मावनाङो हाजिरा मावनाङो बैफोर मानसिनो है बैसिनि 10,000 20,000 ओरैनो गारस्लायस्लाय बैफोर मानसिनो है जाय मानसिया सानसे मावसे मावनानैसो ओंखाम बोथिसेनि फैसा मोनो बैफोरबादि मानसिनो बे फैसाखौ है बिदि गाज्रि खामानियाव बाहायस्लायस्लाय नोंनि 5 मिनिटनि लुगैनायनि थाखाय नों बे 10,000 फैसाखौ गारस्लायस्लाय सोरबा गरिब दुखियानो हैनायमोनब्ला बिसिबां नोंबो फोरोंनो मोनगौमोन सुबुंफोरजों नोङो पाब्लिकफोरजों नों बाख्नाय जागौमोन। ओंखायनो बेफोरबायदि जोंनावबो गोबां माखासे गासिखौबो होनाखै लोगोफोर सासे सानै दङ माहाजोन जाबाय बेफोरबायदियाव गारा बहा गारनो होननाय आरो ओमफ्राय आं बारा जेबो बुंला लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बावनो दोनथ'सै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम ओमफ्राय थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय।